थांनाय 2 एप्रिलाव दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफाद आरो मिरु बर' थुनलाइ आफादनि गेजेराव मोनसे सावरायमेल हाबाफारि खुंफुंनाय जादोंमोन। बे सावरायमेल हाबाफारियावनो बर' साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि डॉ सुरत नार्जारी आरो बीएसएसनि नेहाथारि डॉ प्रणब ज्योति नार्जारीया बाहागो लादोंमोन। बिथांमोननि बाहागो लानायाव बे सावरायमेला मेहेरगोनाङै खुंफुंजादोंमोन। भारत हादरनि राजधानी दिल्ली नोगोराव थानाय गासै बर' सुबुंफ्रा बैसागु फोरबोनि रंजानायजों लोगोसे मोनसे सावरायमेलबो खुंनाय जादोंमोन। बे सावरायमेलावनो बर' थुनलाइ आफादनि सोमोन्दै दिल्ली नोगोराव फोसावदिंनाय आरो बर' थुनलाइ आफादनि मावनो गोनां हाबाफोरनि सायावबो सावरायलायनाय जादों आरो इयुन समफोराव बर' थुनलाइ आफादा मा हाबा मावलांनांगौ बेफोरनि सायावबो सावरायलायनाय जादों। बे सावरायमेल हाबाफारियाव बर' राव थुनलाइ आरो हारिमुजों सोमोन्दो गोनां आसार खान्थि आरो खौसेथिखौ माबोरै रैखा खालामनो आरो जौगाहोनो हायो बेजों लोगोसे गोबां आयदाफोरनि सायाव सावरायलायनाय जादोंमोन। बुंखादोंमोन दिल्लीयाव फैनो गोसो दंखायोमोन, फैनो मोनबाय, गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। आरो आं दहाय बिथांमोननि सिगाङाव मोनसे खोथा रायखांदों, माने दिल्लीयानो जोंनि जिउखौ खांबोनाय गोदोनिफ्रायनो जुग जुग। गोदोबो बियो राजथावनिखामोन। एकदम एका फारि फारियै बिभिन्न राजानि दिनाव बिभिन्न जुग मुगायाव बे गासिबो जनजीबननि सुबुं हारिनि माने खाफालखौ दैथिंबोनाय, बेवहायनो डिसिप्लिन मेकिं जायो। दिनैहाय बे जोंनि बर' फिसाफ्राबो बेवहाय जायगा मोनफैनानै जाय मानसिफ्रा बेवहाय ज' जाफैदों, आं सानो बिसोर सेमिनाल पार्सन्स। इसोरा बिसोरखौ जोंनि निदानखौ सुनो थाखायनो बेवहाय थिनहरदों बादि आं मोनदाङो। दा आङो बोसोन होनायखौ आरो मा बुंनो, जोंनि जेसेबां हाबाफारि दङ, जोंनि जा सिमां दं, बेखौ जों समजों गोरोबहोनानै, थासारिजों गोरोबहोनानै जा मावनांगौ जोङो बेखौ मावनो नाजागोन। आरो बेयाव नोंथांमोननिफ्राय साबसिन हामसिन साननाय बुद्धि बेजों गोरोबहोनानै बर' राव आरो थुनलाइ बा बर' हारिखौ सिबिनायनि थाखाय नोंथांमोनजों ज' लोगो लाफानानै बे खामानि मावनो गोसो दङ। बेयाव आङो नोंथांमोननि हेफाजाबखौनो अरायबो लुबैयो। नोंथांमोननि साननाय हनाया बा इनफरमेसनफ्रा थाबसिन जानो हागौ, साबसिनसिन जानो हागौ, जों बेखौनो फोथायो। आरो बेखौ जों खामानियाव इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों नाजानांगौ। खुलुमबाय। गिबियावनो जोंनि हादरनि राजथावनि दिल्लीयाव थानाय गासै बर' रायजो राजा बिथांमोननिसिम गोदान बोसोर बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दिनैनि बे दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफाद, जाय आफादा मिरु बर' थुनलाइ आफादजों गोदानै गनायथि होजादों, बिथांमोननि बे मोनसे हाबाफारियाव बैसागु रंजानायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा बिथांमोननि जि नुजाथिनायाव मेहेरगोनां मोनसे हाबाफारि जाबाय। बेयाव मानाव गेदेर बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुरत नार्जारी सारजों आं लोगोसे फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बिथांमोननि दिल्लीयाव बर'फोरनि जि खौसेथि, जयै गावजों गाव हेफाजाब होलायनाय, दिल्लीयाव थानाय बर'फोरनि गेजेराव मोनसे खौसेथिनि बान्दोखौ बिथांमोना जेरैबायदि गोजोर खालामनो हादों, बेयो थारैनो बाख्नायथाव। आं नुनानै गोजोननाय मोन्दों। आरो बिथांमोना गावसोरल' नङा, बिथांमोनजों लोगोसे दिल्ली कमिशनारेट अफ पुलिसनि स्पुनार होननाय मोनसे बिफान दङ, बिनि बिबानगिरिफोराबो बिथांमोनजों लोगोसे मदद दं। बा बर' रायजो राजाफ्राबो बिथांमोनजों हेफाजाब होफानानै जोंनि दाब दाब बर' ओनसोलनिफ्राय गोदाव सोराव फैनाय बर'फोरखौ रैखाथि होनाय, बिथांमोननि जिउआव मोनसे रैखाथियारि नोजोरजों खामानि मावनायखौ नुनानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों। आरो बर'फोरनि बे खौसेथिया जोंनि दुलाराय बर'फोरनि खौसेथिनि बान्दोखौ गोख्रों खालामनायाव मोनसे बिहोमा होगोन होननानै आं गोरबोजों मिजिंथियो। आरो दुलाराय बर' फरायसा दुलाराय जेरै बर' थुनलाइ आफादनि जानानै दुलाराय एनसीआर बर' थुनलाइ आफादनि गासै सोद्रोमाजों लोगोसे रायजो राजा बिथांमोननो
रोजा रोजा साबायखर बावहरबाय। Thank you. बे थुनलाइ आफादखौ दिल्ली एनसिआर एरियायाव फसंथिनाय जादों बेनि सोमोन्दै सावरायनाय जादोंमोन बिथांमोननो खिन्थानाय जादोंमोन आरो जोङो इयुनाव मा धरननि मा खामानि मावलांनो थाखाय आखायाव लादों हाबाफारिफोर आखायाव लादों बेनि सोमोन्दै माने बुंथिनानै होनाय जादोंमोन। बेवहाय बे गेवलां मेलाव दिल्ली एनसिआर बर' थुनलाइ आफादनि गुबुन सोद्रोमाफ्राबो लोगोसे थाफानानै अपेन डिसकासन खालामनाय जादोंमोन। दा बिनि सोमोन्दै जोङो गोबां हाबाफारि इमिडियेट फिउचाराव मा लादों बेनि मोनसेयानो जाबाय एनुवेल कनफारेन्स खालामनो थाखाय जोङो नभेम्बर मासाव बे बोसोरनिनो नभेम्बर मासाव एनुवेल कनफारेन्स खुंनो थाखाय आखायाव लादों बेखौ सानदों आरो दा मा महरै बियो फाइनाल जायो बेखौ जोङो समयजोंसो नुलांगोन। बेबो मोनसे जोंनि मोजां सिगां हाबाफारि बे बोसोरनि बेखौनो बुंनानै आङो बयनोबो खिन्थाहरनाय जाबाय। बेनि सोमोन्दै उनाव आरो मोजाङै फोरमायथिनाय जागोन बयनोबो। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।